खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बिपुल बसुमतारी जिल्ला सालबारि राबांबिया बाथौ गौथुम आं दायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफाद जथाय बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज मेथाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आं दायो बाथि दिंखनाव बोर आरो निमाहा बिनाय आरज मेथाइ खनगोन। मेथाइनि गिबि सिरि आलो गोजोन। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। निदाननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लायबो मदद मोनथों आफा अबंगसाय। निदाननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लायबो मदद मोनथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। अखा बांखायाव दैबाना बांग्रिङाव सावरिनो हाथों आफा अबंगसाय। अखा बांखायाव दैबाना बांग्रिङाव सावरिनो हाथों आफा अबंगसाय। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव जोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाय। बारहुंखायाव सान्दुं गोसायाव जोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा अबंगसाय। रंजा बाजायै मिनि खुसियै थांनानै थाथों आफा अबंगसाय। सैथो समायना आब्रु साफ्रा
आ